दुमफाव गोदान बोसोरनि क्रिसमासनि मा जि बायखोहाय नोङो? बे 2020 लोखिसारा मायथाइयाव जि बायनो मास्क बायनायावनो दिन थांदों आंहा आरो जि बायनो जि जोंहा दूरसो जेबो बासता गैया बे बोसोराव मोनासै जेबो मोनासै बैसागुबो मोनासै दुर्गा फुजाबो मोनासै लोखि फुजा कालि फुजा जेराव मोनासै नै क्रिसमासबो फैलायबाय गोदान बोसोरबो सफैलायनोसै मोनाखै जेबो मोनाखै नंगौथ' आरोहाय मास्क बायनायावनो दिन थांबाय जोंहा हेलौ थांगोन नों जेबो सिन्था खालामनाङा दे जोंहा पां दुमफाव गासिबो ज' थांगोन दे जोङो सोरहाय सानसे सोरनाव थांनो बमरमाया लिंहरदों जोंखौ ज' साथामबो थांनांगौनो आं थाङाहाय बमरनावबा जेबो नङाहाय दुमफाव बेबायदि रंजानाय बोथोरफोराव बेफोरबायदि मोनसा-मोनसिफोरखौ बाथो रागाफोरखौ दुखुफोरखौ फारसेथिंजाय ज' दोन औथ' आरो दुमफाव माखौथ' सानबाय थाखो जेबो नङा दे थांजायो आच्छा आसोलफोर क्रिसमासाव मा प्लेनिंलै सोरबाफोर गोसोखांनानै जानो लोंनो लिंहरबा खावब्ला नुजाहैगोनब्रा मा जानाय लोंनायखौल' गोसोखाङोब्रा माथो माबा मोनसे फेस्टिभेल फैबालाय जानाय लोंनायलाय थाखायो दा थेवबो सब समावबो जानाय लोंनायखौल' मानो गोसोखांबाय थायो जानाय लोंनाय माखौ बुजिखोब्रा फिथा साहा बिनि खोथा बुंदों जों आं गासिखौबो बुंदों अमा राजानि आखलखौ होनबालाय आरो माथो बुंबावनो आरो बमरुआ लिंहरदोंलै बमरुआ गाबोन थांनांगौ जाहैबाय बिसानाव बहा थांनोलै गथ' गाबोन जाना सान्ता क्लज फैगोन बेखौनो बरायनो मेथाइ लायनो नागिरदों आं आच्छा मोजांनि बाथ्रा सान्ता क्लज आंनि विसखौ जाफुंहोगोन ना बेनिखायनो मेथाइ लाबोनानै दोनफैखानोसै आरो बेबो आंनो गिफ्ट होफैगोन आंबो बेनो मेथाइ जाहोहरगोन बेनिखायनो मेथाइ लायनि आं अके मेरि क्रिसमास नोंहालाय सान्ता क्लजनिफ्राय मा गिफ्ट बिगोन अमा राजा जागोन आरो बेयो माबा मोनसे लायबानो जिंगालाला जाखाबाय नायनोसै गाबोन मा गिफ्ट होफैयो गिफ्ट गैयालै विससो बिगोन आं सोरलै बे बिरबोलायदों बेथ' सान्ता क्लजसो मा ब्रेकबो लाखियालाय डाइरेक्ट हिउ थारलै माथो हो फिसाफोर मा नांगौ बुं मा गिफ्ट नांगौ बुं आच्छा सान्ता बाबा नों आं जि बियो बेखौनो होगोन ना बुरबेक सान्ता बाबा नङा सान्ता क्लज आच्छा बौ सान्ता क्लज आं जि बियो बेखौ मोनगोन ना बुं मा नांगौ बुं आं सेंग्रा जाफिननो गोसो हो मा होननाय जाखो बेलाय सेंग्रा जाफिननो लुबैनाय बेथ' मिथिंगानि बेरेखासो जागोन नों हाबा जाबाय नालाय हाबा जानायनो था संसारखौ मोजाङै मोजां खुंलां गावानो जेखौनो बियो बेखौनो होगोन होनना बुंनानै आंखौ दा फिदिंनोसो नागिरदों नामालै नोङो बेनि अनगा बेलेग गिफ्ट आं होगोन आं सेंग्रा जाफिनगोन बेखौल' नांगौ आंना हिनजाव बिराद गोसोम आं बेबायदि गोसोम हिनजावजों थाबाय थानो हाया आच्छा नों हिनजाव गोसोमनि थाखायसो टेनसन जादों जेबो सिन्था खालामना नों खालि न'आवल' थां गाज्रिनो थगायलांबायलै माथो आंखौ अमा राजा साला जेब्लाबो बाहागो नांगौ नोंनो मोजां बाहागोल' नांगौ सेंग्रा जाफिननो नोंनि थाखायनो आंहासो दुमफावखौ मोनथों होननानै बोर बिनो बावना थाबाय दा बहा लोगो मोनबावगोन बे सान्ता क्लजखौ बहा लोगो मोनबावगोन न' थांनानै गिफ्ट हैदों बेयावनो लोगो मोनगोन आरो थौलाय बिनि उन थांफिननि किसि फाखायदोलै खर' नोंना थौल'लै नोंल' थौलाय फिसाफोर मा गिफ्ट नांगौ बुं जोंनो अलाफ नांगौ अलाफ जोंनो अलाफखौनो नांगौ होमबालाय नै अलाफला अलाफा बेनो नामा बेनो जा बेजोंनो गेलेगोन वाह सान्ता बोराया हनै बेयावसो दङ मालाय गिफ्ट होगासिनो सिख्लाफोरनो गिफ्ट होदोंना आं बिनायखौबा होनो हायाखै र' बेटा नों एगारलाय मानसिया एसे मन गाखोखो नोंलाय बेयावलाय नोंबाय थानांला जलदि गाखोबाय आंजों नों सलायनो रोंगौ आरो मिथिया थौ लाना खानोसै बेखौनो बमरु अमा राजामोनजों नङा होमबा आयौ नंगौथ' आरो रेन्डिरखौनो खावनानै लांबाय आंनि गारिखौ मानो खावना लांखो बिसोरलाय फालतु खामानि मावबाय थायो बिसोरो बे अमा राजानि खर'बाथाय एम्फौनो एरबाय थायो डियार सान्ता क्लज नों गाज्रि मोना दे जों नागिरनानै लाना होफैगोन नोंनि गारिखौ फिसाफोर बिदिब्ला आंबो गिफ्टखौ रानना हैबावनोसै माखासेफोरनो आरो नोंसोरबो आंनि गारिखौ नागिरहैदो सान्ता क्लज अमा राजा मा खालामनाय जाखोलै बे सान्ता बोराया बुरबाक सान्ता बोराय नङा सान्ता क्लजसो समझदार के लिए इशारा काफी है आंनि थाखाय सान्ता बोराय
सान्था बोराया आंखौ थगायदोंना बोर होगोन होननानै होआसै बियो आंनो बेनिखायनो आं बिनि गारिखौनो लाबोबाय आङो नायगोन आंबो गावनि हादराव माबायदि थांफिनगोन बियो बिरलायलायना फैदोंमोन ना बे गारिखौ हरा आं बिनो नोंलाय माथो खालामगोन बिनि गारिखौलाय बै मैना मा होनो मै बायदिथारना बेखौ फानगोनब्रा खर' गरम आंल' हारसिं बाहाग लायाब्रा नोंसोरनोबो होफागोन आं माथो सिन्था खालामदों बारा सान्था बोरायखौनो लाखिना दोनबावगोन ना बेनाव जि गिबियो बेखौनो मोनोबालाय बेखौ लाखिनानै दोनसैब्रा नैबे महाराजा गावनि हारसिंनिखौल' सानाब्रा नोंसोरनिखौबो सानो नोंनि बे रावआव होननासो जुमुदै मुजुरलानो लुगैयो आं ओइ साला बुम्ब्र' ओइ बेबायदि खालामनाङालै गारिखौ हैफिनदो थां नागिरगासिनो दङ बियो मालाय थांफिननांगौ बे गारिजोंनो ओइ बे सान्था बोराया माजों थांदोंलै आं जेबो मिथिया जायखिजाया आं लानानै थांसैलै सलायनोबो मोजांथार मोनदों माथो गारिखौ बुम्ब्र' आंजों पार्टनाराव दंना गैया नोंलाय मैखौ मोजांथार नुदोंलै मैखौ लाखिगोनलै बै नों जिरायग्रायासो सनानि नामा बेखौसो फानहैनोसै थौ ए हैना बाथौ एसलै बे अमा राजाजों मा जाबावगोन ओइ नासिबदां अमा राजामोनखौ नुदों नामा औ नुदों हनै बैयाव सेन्टा क्लजनि गारिखौनो फाननो लांदों बिसोरो गारि फाननो लांदों औ सेन्टा क्लजनि गारिखौनो बिसोर फाननो लांबाय माबायदिहाय बिसोरो बहा दङ बिसोरो बबे दखानाव फाननो नागिरदों थु नागिरहैनि थिगसे दामनांगौ बे अमा राजाखौ थावसो गैयामोन नामाब्रा गारियावलाय दै बोरै गोलैखो आइ दै खर'न थांगावलायनाय साबायलै ओमफ्राय एसे खोमसि नुखोलै ओइ आंबो गोसोम नुबायलै थैबायसो नामाब्रा एफा गोजौनिफ्राय गोलैनाय होद थैबायसो नामाब्रा जोंलाय आया आंखौलाय मानो खेबदों होद बुरबक आरे थैना थैयाखै कनफार्म खालामदोंब्रा आङो जागबायलै थैयासै खारलांबायसो माथोलै दालाय मा जाबावनांगौ जाखो आं एसेबां मोजां मोनदोंमोन गारि सालायनो थौ बैखौनो बोना लाना थांनोसै माथो खालामनोब्रा थौ बोहैनोसै ओमफ्राय बे मैयाबो बहा थांगोनलै सोरबा मोनबा मा जानांगौ जाखो ओइ बाद दे मैखौ दोनथ'दो खारबाय बियो अमा राजा रेन्दिरालाय बोरो ओं मा मिथिगौ नोंसोर खाना लाबोनानै नोंसोर मिन्थिया मा जागोन नामा खारबायलै मा खारबाय बोसोराव खेबसेल'सो फैयो सान्थाया नोंसोर बेखौनो बिदि खालामबावो ना माथो मालाय बोर बिनायफोरखौ होआ ओइ जल्दि नायग्रोयै थां बहा दङ आरो नोंसोरखौ फालतु खालामनो होआ माथो आं मा खालामगोन नों मा खालामगोन नों खालामनायखौ सोंद'नाङा नोङो जायखिजाया रेन्दिरा बहा दं बेखौ नागिरनानै सेन्टा क्लज नायै थां ओइ मालाय गलांबाय आंलाय मा मिथिगौ मालाय गलांनायखौलाय एथ' बेबायदि मानो नों अमा राजा बे अमा राजाल' दं नामा सासेखौथ' बुंलासो आं अमा सिखावखौ आं अमा खावदों आरो अमा खावग्राया आं नङालै बेलाय देथारग्रासो ओमफ्राय जाग्रासो होदो बेफोरखौ दा सेन्टा क्लजआ मालाय थांफिननो जाबाय बिनि गारिखौ रेडि खालामनानैल' होदो ओइ बेखौ बेयावनो लाखिनांगौ बोसोराव खेबसेल'सो फैनानै मानसिफोरनो गिफ्ट होयो बोर होयोना सानफ्रामबो मोननाय बायदि बेखौ मिउजियामावसो सोनानै दोननांगौलै जायनो गोसो जाय बेनो बोर बिहैनानै गिफ्ट बिनानै मोनबाय जानायनि बेनिखायनो लाखिखाथारसै नामा सेन्टा क्लजखौ बुहुमावनो ओइ अमा गियान मा बुंनाय जादों बेलाय लुगैनायानो थैयो मिथिबाय बांद्राय लुगैनाया पापथिंजायसो लांनाय जायोनो बेनिखायनो बांद्राय लुगैनाङा मिथिबाय ना जि मोनो बेयावनो गोजोननाय था ओइ बिदि होननानै एफा असान्ति जिउखौ लाबाय थानो हायो नामा नोंलाय मा असान्ति जिउ जालायखो हाबा जाना लानानै हिनजाव गोसोम मोननानै नोंनिसो गोरोन्थि दा अमारासो साला नोंसो आंखौ गारदों दाबो लायोब्रा नोंखौ आं दाबो लायो दायखौ फंसे दामनो लाजिनायबो गैया हाबा जाखांनानै बबेनिफ्राय फैखो बबेनिफ्राय नुजाबोना आलाय सिलाय थाखो बेलाय सोरबा बेलेगा लोगो मोननानै लांफ्लांबा मा जागौमोन आंनो न'आव लांनानै दोनैसैलै सोरबा बिगोमाफोरा नागिरफैबा हरनोसै अन्थाव बाथावनो मा एसे साइसब्रा हो फिसा र' थाथ' हगारलै आबौ बोरैबा एक्सिडेन्ट जागोन आच्छा आंनो रेन्डियारखौलाय बोरै मोनखो नोंलाय ओइ लामायाव लोगो मोननानै लाना फैबाय आं बेथ' आंनिसो हरफिनदो होमबालाय नोंनि होननानै आं बोरै फोथायनो नोंनि नङाबो जानो हागौ नों थगायदोंबोदां आं सेन्टा क्लज आं मानो थगायनो नोंनो सेन्टा क्लज नामा औ फिसा आंनो सेन्टा क्लज दे मा गिफ्ट नांगौ बुं नोंनो आंथ' नैबे मैखौनो बिराद मोजां नुबायलै मैखौनो होलांदो नामा फिसा आं बेखौ होलांनो हानाय नङा बे आंनिसो फिसा बेनिखायनो नों बेलेग गिफ्ट बिदो आं मा गिफ्ट बिनो बियार कार्टन जिखौनो होलांदोलै
हो हो हामा बेफोरबायदि गाज्रि बुस्थुखौ लानो मोजां बुस्थु बि सन्थला माव गाखोना दंलै नोंलाय हायो सन्थला जोंखि फिसाफोर आं थांनोसै सान्था बाबा आंनो जेबो होलांमारला ना नों आं नोंनो दा जेबो होथ'आ खालि न'आव थांनानैल' नायहैदो नों ओइ खेंग्रा होनोब्रा खेबजों थब्लं होनांगौब्रा सान्था बाबा ओइ सान्था बाबा नङालै सेन्टा क्लज होन सेन्टा क्लज दे जेबो नङा जायखिजाया नोंसोर थादो आं थांनोसै Happy Merry Christmas, Santa Claus. Merry Christmas, Happy New Year in advance. सेन्टानिफ्राय गिफ्ट बिनो बावना थाबायलां बिनायखौ होआलै बियो गावनि गोसो बायदिसो होलाङो दानो जादोला बोरखौथ' होलाङोना जों बयनोबो सान्था बाबाया न'आव थांनो खिथागासिनो आंखौ र' न'आव थांनो ना नायहैनि आं मा जाना दं न'आव आफालै बहा दंलाय मानसिफ्रा थैजोबखोना माखोलै बहालै सफैबाय अमाराजा नोंलाय सोरलै गोसोमबाबो गोसोमजोंनो सिनायाखै होननानै दावराव जायो गुफुरबाबो सिनाया मा जागोन अमा राजा नोंजों ओमफ्राय नोंलाय दसेनो दाउखानिफ्राय बोरै दाउबो जाखो सेन्टा क्लज फैदोंमोन बेनो आंखौ गुफुर खालामनानै गालांबाय बोर होना गालांमारबायथ' आरो एसे साइज गुफुर जाना थाखो फाग्लियालाय आय नायबाय थाथावथावनो दे फैदो न'सियाव साहा लोंहैनोसै लोगोफोर गासिखौबो जोंनि टीमनिफ्राय लाब्रा बड' कार्टुन चेनेलनि जानानै नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय लोगोसे मेरि क्रिसमास आयौ गोजांदोंलै अमा राजा मानो बेबायदि फाल्थु दे उइस खालाम जोंनि नायगिरि बिथांमोनखौ गासिखौबो आंनि गोसो गोरबो हारा मेलेम मोदोम बिखा बिख्लो गासिबो अंगनिफ्राय नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायजों लोगोसे मेरि क्रिसमास टु अल अफ इउ रायजो राजा नोंथांमोन जाहाथे रावबो नोंथांमोना बे कन्टेन्टखौ लानानै खृष्टान हिन्दु होननानै रावबो दावराव जालाया मानो होनोबा खृष्टान हिन्दुखौ आं खोन्थानायनि सिगां आंनि धोरोमखौ खिन्थानायनि सिगां आं सासे बर'सो स' आं बर' ना आं खृष्टान ना आं हिन्दु आं बर' हिसाबै बर'नि गासैबो फेस्टिभेलखौनो मानिजोबो गासैबो रंजानायखौनो आं माने रंजायो आरोना बिदि होननानै नोंथांमोना डिबेट खालामनाङा कमेन्ट बक्सआव स' प्लिज इन्जय खालाम बयबो सान्थि गोजोनै था औ नंगौथ' आरो जों रावबो खृष्टान नङा जों रावबो हिन्दु नङा जों बर'सो जों बर' Bye bye. See you in the next video. Love you all.